everyone, once again welcome back to my channel जिबि ब्लगाव नोंथांमोन बयखौबो बरायहरनाय थाबाय। लोगोसे आसा खालामो नोंथांमोन बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो मोजां दं। स' लोगोफोर, भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनै आङो जोबोद दुखुजों लोगोसे बे भिडिअनि गेजेरजों एन्सार होनो गोनां जादों। जे दाख्लि सानबा सिगाङावहाय आङो माखासे आंनि इउटुबनि गेजेरजों भिडिअआ पानि भिडिअ नङामोन, जास्ट प्रश्नआल' पानि टाइप जकिं टाइपनिमोन। दा कुइसन होदोंमोन आङो। बे कुइसनखौ रावबो भिउवार्सफ्रा होनो हानाय जायाखै। आरो बेजों लोगोसे दिवाली स्पेशल अफार हिसाबै आङो प्राइज मानिबो होनो होननानै खोथा होदोंमोन। नाथाय आनलाकिलि नबडि रावबो बेवहाय एचिभ खालामनो हानाय जायाखै। दा अब्लाबो आङो दिनै एन्सारखौ आङो खोन्थानो नागिरदों। दा बेनि सिगां आङो सासे सुबुंखौ आङो फोरमायग्रोनो नागिरदों जे बयनिबो एन्सारखौ आङो कमेन्टआवनो लगे लगे हरफिनदों। आरो माखासेखौ एज ए होल दिनै आङो होनो थाखाय आखायाव लादों। बे हिसाबै सासे राफोद ब्रह्म बंसिगावनि बिथांनिया एन्सारा पार्टलि राइट जादों, माने खावसे जानाय जाहैदों, ससे। बिथाङा ओरैबायदि प्रश्ननि एन्सारखौ होदोंमोन जे फार्स्ट कुइसन नाम्बार 1नि मासे सैमा फाग्लाया सासे लांथिया थानाय गथ'खौ, उन्दै गथ'खौ उदै मोदोम अरजोबजासेयावबो गथ'आ गियाखै, गाबाखै। बेनि अनगायैबो गथ'आ गाबनो गिनो नागारै जोबोद मिनिदोंसो। दा बेवहाय बिथाङा बुंदों मेवनानै होननानै। दा ससे बिनि एन्सारा जादों मेवनानैया। खिन्थु बेनि एक्सुवेल एन्सारा जाहैबाय जे सैमा फाग्ला अरजासेयावबो गथ'आ मानो मिनिया? मानोना सैमा फाग्लानाव हाथाय गैयामोन, मेवनानै उन्दैया मिनिदोंमोन। बेनि एन्सारा बेसो कारेक्टआ। अब्लाबो ससे जाबाय। बे फंबायनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। दा ससे जानाय हिसाबै आं बेनो ससे बान्था होनाय जागोन। माबा मोनसे दखानाव जाहोनाय जागोन। चावमिनानो हक, मम'आनो हक, माबा मोनसे आरो। दा कुइसन नाम्बार सेकेन्ड इज डेट। कुइसन नाम्बार सेकेन्डआ जाहैबाय नैबेनिमोन जे मासे दाउखाया सासे सुबुंनि सिदा गोजौआव बानानै दंमोन। बेयाव होबथाग्रा गैया आरो बे सुबुंजों रावबो गैफादेरा। बे समावनो दाउखाया बे मानसिनि सिदा खिना होबाय, खिन्थु बे सुबुंनि खर' माथायाव नाङाखै दाउखा खिनाया। होमब्ला मानो नाङाखै होननानै सोंदोंमोन। बै ब्रादार मेहेरनि बादि गोजौआव बिदै दैनानै दाउखाया फेन गाननायखाय नाङाखै, बे स्टाइलनि आरो बे टाइपनि एसे मडिफाइड। आंना बिदि नङा, बेयाव मोनखाबाय नालाय बिनिखौ। दा बेवहाय एन्सारा जायाखै बांसिनानो। दा बेनि कारेक्ट एन्सारा एक्सुवेल एन्सार इज डेट। खोनासंदो लोगोफोर, जे दाउखाया बहाबा आथा सिथाबनाय प्लास्टिकआव जिरायब्लाफ्लांदोंमोन। ओंखायनो बेनि खिथुआव प्लास्टिक सिथाबनानै दंमोन। ओंखायनो बे दाउखाया खिदोंबाबो बै सुबुंनि खर' माथायाव नाङाखै। अब्ला लोगोफोर, एन्सारखौ मोननैखौबो मोनबाय, खिन्थु आनलाकिलि रावबो एचिभ खालामनो हानाय जायाखिसै। जेबो नङा, नेक्स्ट टाइम बिदिनो फैबाय थाखागोन। दा बेजों लोगोसे आङो जि ओरैनो जास्ट फिउचार जेनेरेसन आरो सोलिबाय थानाय
फंफा फंनै मोननाय गियानखौ आं नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो नागिरदों दिनै ससे। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। दा माबाफोर भुल गोरोन्थि बुंफ्लांबा आंनि लोगोफोर निमाहा होगोन आसा खालामो। स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। जों सुबुंफ्रा संसाराव उजिनानै मालाबा मालाबा जुजिनायखौ बा दावहा स्ट्रागोलखौ जों हेंथा सानो। खिन्थु जोंनि बुजिनांगौ बेल'नो स्ट्रागोला आलदाखा आरो हेंथाया आलदाखा। हेंथाखौथ' सोनो नांगौ, हेंथानिफ्रायनो जों मा सोलोङो? जेबो जाया। मालाबा मालाबा एसे एनै गियान मोनो, खस्थ' मोनो। खिन्थु माय थट इज दैट जेब्ला नों स्ट्रागोल खालामगोन, जुजिगोन, अब्ला जुजिनाय आरो स्ट्रागोला सुबुंनि दावगानायनि मोनफा मोनफा स्टेप जायो। स्ट्रागोल, एनी काइन्ड्स अफ स्ट्रागोल इन हिउमेन लाइफ, जिखुनु जाया नों जेखि लामाजों हान्थिया मानो स्ट्रागोलाथ' लाबोथारनांगौ। होमबा सामटाइम्स स्ट्रागल इज टार्निं पइन्ट अफ लाइफ जों नुनो मोनो। दा आंनि राव नङा बियो, गिदिर गोलावफोरनि बुंनाय रावसो। जायोबो सानसुमै सान्थौगिरिफोरनिया गोबाव बोसोरनि उनावसो सैथो खोथाया प्रुफ जानाय सान्थौगिरिफोरबो दं। बुंनाय बाथ्राफ्रा दा ओंखायनो आंनि आरज मानगोनां फरकामिं फिउचार जेनेरेशन्सफोर, मानसिनाव स्ट्रागोल थानांगौ। खामानिया जेखियानो जाबानो फिसा गिदिर जेबो खोथा गैया, खिन्थु स्ट्रागोला थालांनांगौ। दाथ' जोंनि थांना थानायनि लामाया मोननै लाइनजों खारो। जे मोनसेया जाहैबाय सेल्फ लाइफआव आरो कनक्रिट रिभलिउसन, बेथ' बेखा बयबो मिथियो। ओमफ्राय बेनि अनगायैबो जोंनि जिउआव मालाबा मालाबा भाइब्रेन्ट रिभलिउसन लाबोयो। माने खन्द' खन्द' सिचुवेसनजों गोरोबनानै गावनि जिउआव दसे चेन्ज, भाइब्रेन्ट टाइपनि थासारिजों गोरोबनानै सिचुवेसन, बेखौबो जों दानि मुगानि सेंग्रा सिख्लाफ्रा सोलोंनानै लाबाय। दा बे भाइब्रेन्टआवबो बिराद स्ट्रागोल थायो। कनक्रिटआवथ' स्ट्रागोलखौ गोदोनिफ्रायनो मिथिखागौ। दा आंनि आर'जआ बेल'नो जे फरकामिं जेनेरेशन्सफ्रा जे स्टेन्ड जानो थाखाय गावखौल' नङा, माने दिनैनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनानो दैदेनगिरि जायो नालाय। दा आर'ज ना साजेसन नांगौ आं मिथिला, जिखुनु जाया बुजिखाबाय जानांगौ, बांद्राय बुंफ्लेबाय थाजायाबो। साननांगौ आरो। थेंक इउ। थेंक्स फर वाचिं माय भिडिअ। दा नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामना हो, कमेन्ट हर, शेयार खालाम, आरो जायफोरा साबस्क्राइब खालामाखै बे बिथांमोना साबस्क्राइब खालाम, आरो जायफोरा साबस्क्राइब खालामखानाय बे बिथांमोना बेल आइकनखौ थुनानै हो, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअआ बिथांनाव थाब थाब नटिफिकेसन मोनहैयो आरो बिथाङा आंनि फेमिलियाव सासे गोख्रों भिउवार हिसाबै जाहाथे आङो मोनदांनो हायो। बे हिसाबै साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम आंनि मोनसेल' आर'ज, जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम अननानै। गोजोनथोंसै, खुलुमबाय।